बिटिआर जितु एकर्ड फार्स्ट बुंनो थाङोब्ला बे इलिगेल एकर्ड इलिगेल इनखानो बुंदो जे भारतनि संबिधाननि जेतिया अलरेडि 6 शिड्युल जाबाय बिटिसि जाखांनायनि उनाव जुदि आरो मोनसे एकर्ड जायो 6 शिड्युलनि माने अटोनमास स्टेट जानांगौमोन ना सेपारेट स्टेट जानांगौमोन ना इउनियन टेरिटरि जानांगौमोन किन्तु बिखौ खालामालासिनो नाम मोनसेखौ सोलायनानै मात्र नाम सोलायनानै इनिनो बिटिआर खालामना दोनबाय किन्तु बेयाव बिटिआर खालामनायनि कुनु अधिकार गैया संबिधानाव कुनु प्रभिजन गैया संबिधानाव प्रभिजन गैयालासिनो इलिगेल भाबै बे एकर्डखौ खालामनायखौ बे जोंनि बर' जातिनि माने धंख खालामनायसो एकर्ड बर' जातिखौ सेस खालामनायसो एकर्ड बे एकर्ड नङा बे एक्चुअली बुजानो मोनाखै माने दा खोथाया जादों मा बिटिसि जितु दङमोन बिटिसिखौबो धंख खालामबाय किन्तु माने आसाम गभर्नमेन्टआ कुनु अधिकार गैया कारण सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जिहेतुके भारत संबिधाननि 6 शिड्युलनि आधाराव माने मोनसे अटोनमी होदो 6 शिड्युल अटोनमी बेखौ माने आसाम गभर्नमेन्टआ इन्टारभेन्स खालामनोनो हाया अधिकारानो गैया किन्तु आसाम सरकारा इलिगेल भाबै बेखौ डेस्ट्रय खालामनो थाखाय जातिखौ सेस खालामनो थाखाय बिटिसिखौ माने सेस खालामनो थाखाय बेखौ षड़यन्त्र खालामनाय जादों अन्य जेबो नङा बेनो आरो ना आसल खोथाया जादों मा बिसोरो शान्ति सुक्ति होनानै लाना थांबाय एकर्ड खालामबाय जों सानदोंमोन मा मोजां एकर्ड मोनसे जागोन हा बिटिसिनिफ्राय सेपारेट स्टेट मोननोबो हागौ बा 244 होगोन होननानै सानदोंमोन किन्तु थाङै थाङै माने पिस एकर्ड होननानै बुंबाय किन्तु पिस एकर्ड जुदि खालामबाय किन्तु इलिगेल एकर्ड जाहैबाय नामखौ सोलायनानै खालामनाय जाबाय किन्तु बेयाव माने रन्जन दैमारिखौ माने जेलनिफ्राय दिहुनना लाना थांबाय सहि होबाय सहि होनायनि उनाव एकर्ड जानायनि उनाव एक्चुअली गभर्नमेन्टआ कुनु अधिकार गैया जेलाव सोनायनि कुनु बे इलिगेल जाना दङ बे खामानियानो इलिगेल आसाम गभर्नमेन्टनि एटेनसनाथ' बर' हारिखौ सेस खालामनाय आसाम गभर्नमेन्टआ बिनिखायनो बिखौ सोना दोनबाय जुदि धरक बेबायदि बेहायनो मा पलिटिकेल कनस्पिरेसिबो थानो हागौ बेखौ सोनायनि कारण बे जुदि थायोब्ला बिटिसिआव प्रमद बर' प्रशासनाव थानो हानाय नङा बेनो आरो डिमान्ड खालामना लानो हागौ दा बेबायदि किसुमान पलिटिकेल कनस्पिरेसि थानो हागौ दा बेनिखायनो बेखौ जोबना दोनदों किन्तु बे जोबना दोननाया आसाम गभर्नमेन्टआ बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे हामा खामानि मावगासिनो दं जों आपिल खालामो आसाम गभर्नमेन्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ इमिडियेट बेखौ रिलिज होनांगौ दाखालि आङो बिश्वजित दैमारिजों सावरायदोंमोन बिश्वजित दैमारिया बुंबाय जे जोङो बर' इस्युनि सायाव सल्भ खालामनो थाखाय जों मोनसे इनफर्मेल आलोचना खालामगोन बेयाव सोर थागोन बुंबाय जे माने रन्जित शेखर मुसाहारि आरो रिटायार्ड आइएएस अफिसार माखासेया इनि उनाव आं थागोन सानसुमा थागोन बा दावराव थागोन बा मंगल सिं हाज'वारि बा दिननाथ बसुमतारी जों गासैबो इनफर्मेल आलोचना खालामगोन बेयाव थागोन हेमन्त बिश्व शर्मा आरो बिश्वजित दैमारि जों सावरायनाय जागोन होननानै डेट माने खालि डेटनि थाखाय नेबाय थादों दाखालि खबर मोनबाय जे माने चिफ मिनिस्टारा डेट होनो हायाखै मबा जिरायगोन जों सानदों जे जों जुदि सावरायनाय जायोब्ला जोंनि एगेन्स्टआव जितु खामानि मावगासिनो दङ बेखौ बन्द खालामनांगौ बेथ' सल्भ खालामनो हाया बिटिसिनि एगेन्स्टआव जितु खामानि मावगासिनो बेखौ बन्द खालामनांगौ रन्जन दैमारिखौ जितु जोमना दोनदों बेखौ रिलिज होनांगौ बे खाथा माखासेनि इस्युनि सायाव जों इनफर्मेल हेमन्त बिश्व शर्माजों सावरायगोन आरो बिथोराव जोंनो रायजोबो होनो हाया जेबो खालामनो हाया दा बेनिखायनो बे गभर्नमेन्ट सलायथो किन्तु खोथाया जादों मा जोंनि एगेन्स्टआव बे खामानि मावनो नाङा आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जितु माने इलिगेल भाबै लाख माने जनजाति मानसि हाबना दङ एसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ चेप्टार 10 नि एगेन्स्टआव दा बे हाइकर्टनिबो अर्डार दङ आरो प्राइम मिनिस्टारनिबो अर्डार दङ 1914 सनाव प्राइम मिनिस्टाराबो हरदो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय जनजाति माखासेखौ इमिडियेट इफेक्सन खालामनांगौ किन्तु दुखुनि खोथाया जाहैबाय मा बिसोरो हाइकर्टनि अर्डार खिथिनानै फरेस्ट एरिया बायदिसिना एरियायाव एफेक्सन खालामबाय थादों किन्तु जोंनि हाइकर्टनि अर्डार थानाबाबो किन्तु ट्राइबेल बेल्टआव माने बे एफेक्सन खालामाखै बेनो दुखुनि बाथ्रा बे दुखुनि बाथ्राया मा ट्राइबेलनि एगेन्स्टआव थागोन बे खामानि मावा मानो होनोब्ला बेखौ उथायोब्लाथ' जनजाति माखासे बहुत लाख उथायनांगोन दा बेनिखायनो बे खामानिखौ मावा बिसोर